फैसा बिनाया बै बे जाय सुबुं सानै जायखौ बुंदों राजा आरो बेजों लोगोसे सासे दंफायोमोन बिसोर आंखौ बुंनो थिनदोंमोन 40 लाख बिनो थिनदोंमोन आं बिनाय बुंना होनाय जादोंमोन जाहाथे जेब्राया ओरैहाय आदा असिन्थनाव थांनानै बे खोथाखौ बुंनाय होयो बा माबा होयो बे हिसाबै आं बेखिनि खोथाखौ बुंनाय जादोंमोन 40 लाखनि फैसानि खोथायाखौ बेखिनियानो आच्छा रायजोफोर गासिखौबो खुलुमबायलै बेनिफ्राय रायजोफोर सोरहा सोरहा ओंखाम गोदान जाखो फार्स्ट अफ अल कमेन्ट खालामलाय रायजोफोर बबे गामियाव सोरहा सोरहा ओंखाम गोदान जाखो जै ओंखाम गोदाननिलै रायजोफोर बेसेबां बोरायखो जाबाव थाबाव नङा होमबा रायजोफोर बोरायखो बेसेबां जाबाय थाबावनो दा गोदान मोनजाबायना रायजोफोर मानसिफोरा एसे फुंलायलायसिगोन रायजोफोर मिथिबाय दा दुखुनि बाथ्रा जाबाय आं हले मोनजाथ'वाखै रायजोफोर ओंखाम गोदानखौहाय मोनजासिगोन साननैसोनि उनाव जासिगोन आंबो बायनानैबाबो जासिगोन खेथि बाथिथ' गैखाया आंहा रायजोफोर माइ खेथि खालामा आङो थेवब्लाबो बायनानैबाबो जाथारगोन आं बबे गामियाव जाखो दिनैथ' बहुद गामियाव जाबाय नङा होमबा रायजोफोर ओंखाम गोदानखौहाय दा दे कमेन्ट खालामदो सोर मोनजाखो बेनिफ्राय मेन कन्टेन्टआव थाङिनि सिगांनो मोनसे कमेन्टखौ आं फरायग्रोनो होनो दे रायजोफोर नोंथांमोना मोजाङै खोनासं नैबे भिडिअनि सिगाङावहाय मोनसे भिडिअ होदोंमोन बेयाव मोनसे कमेन्ट आं एसे बुंनानै होनि भट होनांगौ फंबाय नङाबा नोंनि डेम'क्रेटिक मोनथाया फैमाल थांगोन बेवहाय मालाय जातिफोरासो आपार हेन्ड लागोन You must cast your valuable vote. Remember that man is a political animal. Yes, bro. आं नोंथांनि नामखौबो लानो एसे उसुबिदा मोनबाय ब्र जियानो जा गाज्रि दामोन I know but I think it maybe you could not catch up the reason why I said in this way. Anyway बिदि बुंनायनिबो एसे रिजन दङ ब्र मा बुंनो आरो इंलिसबो मोजां रोङा जायखिजाया बुंबाय ससेब्लाबो बुंबाय थाबा जालांलै बुङाबा जाया सयथिनोबो मिथिबायना रायजोफोर बेनिफ्राय रायजोफोर मेन कन्टेन्टआ जाहैबाय नोंथांमोननो लागै आङो मोनसे फिसा क्लिप सलायग्रोनो दै रायजोफोर मिथिबाय बेनि सायाव फंनैसो नोंथांमोनाबो सिन्था खालामनो गोनां दङ मिथिबाय बे क्लिपनि सायावहाय मिथिबायना रायजोफोर नोंथांमोनाबो सिन्था खालामनांगौ आरो जों बर' हारियाव बयबो सिन्था खालामनांगौ बाथ्रा जानानै फैदों मिथिबायना रायजोफोर रिबेल हानजाया बिथांनि हेंथायै जों आयेनारि मदद लानो गोनां जागोन UPPL नि जानानै बिथाङाहाय मिस्टार खान्दा जायखौ बुंदों बिग्राय बिथांखौहाय सिगिदों मिथिबाय रायजोफोर एसे आयेन लागोन होननानै बुंदों UPPL पार्टियाहाय रायजोफोर नोंथांमोना खुद खोनाबाय नङा होमबा आच्छा आं बिनि सायाव फंनैसो बुंनो नागिरदों रायजोफोर गोरोन्थिबो जानो हागौ सिगांनि निमाहा बिग्राय जाबायलै रायजोफोर मिथिबायना आच्छा रायजोफोर UPPL सरकार रुलिं गभर्नमेन्ट गासैबो पावार बिसोरनि आखायावनो दंजोबो नङा होमबा गोसो बायदि खालामनो हायो बिथांमोनाहाय गोसो बायदि गोसो जाब्लानो सोरखौबा जेलावबो सोना दोननो हागोन गोसो जाबा सोरखौबा FIR होना दोननो हागोन गोसो जाबा सोरखौबा जेल जाहोगोन बायदिसिना बायदि खुरां बाथ्राफोरजोंबो बिथांमोना सिगिना दोननो हायो खारन गासिबो पावारा बिसोरनि आखायावनो दंजोबो आरो बेराफारसेथिं आंनि बुंनो गोनां बाथ्रायानो बिसो जिहेतु दा रुलिं गभर्नमेन्ट जाया सरकारखौ सालायगासिनो दङ एसेबां पावारफुल किन्तु रन्जन दैमारि आरो माखासे जेलाव थानाय केडार्सफोरखौ दिनैसिम मानो बख'नो हायाखै नङा होमबा एम बाथा दोङो रन्जन दैमारि सार दोङो माखासे NIA केस नांनानै जेल जानानै दोङो गथ' गथाय हौवा हिन्जाव बिमा बिफाया मा हालोदाव दोङो बेखौबो नुनो मोनला बेबायदि अबस्थायाव जानानै दङ बिथांमोनखौ मानो बख'वाखै आसलते गोसो जाब्लानो UPPL सरकाराहाय दिनै पावारखौ लानानैहाय जेलाव सोनानै दोननो हायो नङा होमबा रायजोफोर नाथाय मानो बख'नो हायाखै जेलाव थानायफोरखौ मानो बख'नो हायाखै नाथाय सोनो हायो बिसोरो नङा होमबा रायजोफोर सरकारा सोनो हायो आयेननि खुरां बुंनो हायो बहुद नाथायब्ला दिनै मावनो गोनां खामानिफोरखौ मानो फुरायै मावाखै रायजोनि बे गिदिर प्रश्न बेयो नट अनलि आंनिल' कुइसन नङा बेयो नाथाय दुलाराय रायजो राजाफोरनि प्रश्न कुइसन नङा होमबा
गोसो जाबानो सोरबा माबा मोनसे UPPL सरकारनि बेरेखा बांद्राय बुंद्रायबाथाय गोसो जाबानो जेलाव सोना दोननो हायो हा खिन्थु दिनै जेलाव थानायफोरखौ मानो बख'नो हायाखै नङा होमबा रायजोफोर बेनिफ्राय आरो मोनसे बाथ्रा जोंहा साननैसो सिगाङावहाय आबसुआहाय दुलाराय बर' फरायसा आफादाहाय जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम ब्लाडु सिं बिथांखौहाय आउट खालामनायनि जि दाबि खालामबाय थादोंमोन दिनै बिथांखौ मानो दाहालागै आउट खालामनो हायाखै नङा होमबा रायजोफोर आरो गोबां दङ मा बुंनो आरो अनलि आयेननि बाथ्राल' बुंबाय थाबा अनलि पावारखौ लानानै सोरखौबा एफआइआर होनाय सोरखौबा जेलाव सोना दोननाय बेबायदियाव रायजो राजाफोरा गोजोननाय गैया आच्छा रायजोफोर बे खौराङा थांबाय बेनिफ्राय जोंहा ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ फारसेथिं UPPL फारसेथिं BPF ओरैबायदि दोहौ मा बुंनो नङा होमबा ओरैबायदि गरम UPPLआबो सोदों हाजार हाजार BPFआबो सोदों हाजार हाजार ओरैबायदि हाजार हाजार दिने हाबगासिनो UPPLआवबो हाबदों BPFआवबो हाबदों आसलथे बबे रायजो राजाफोरा हाबगासिनो नंगासिनो आं रायजोफोर बबेनिफ्राय ना बेलेग देशनिफ्रायसो रायजो राजा लाबोनानै केम्पेइन खालामनानै जयनि प्रग्राम लागासिनो नामाब्रा पार्टिफोरलायसो नंलायलांबाय आङो ओरै UPPLआबो सानसेयावनो 3000 4000 हाजार हाजार हाबगासिनो दङ ओरै BPFआवबो हाजार हाजार हाबगासिनो दङ आसलथे खुरां बाथ्राफ्रालाय बोरैलै रायजोफोर बेफोर गासिबो बिथांमोननि मा होनना बुङो खेथि नङा होमबा रायजोफोर बिथांमोना गावसोरनि खेथिखौ खालामनायाव बिराद मुखुब बेस्थ' बिजि नङा होमबा रायजोफोर सम फैब्ला मिथिसिगोन सोरो माबायदि फिथाइ मोनो नङा होमबा रायजोफोर सोर माबायदि आबादखौ बुथुमनो हायो समासो जोंनो फोरमायलांसिगोन नङा होमबा रायजोफोर बिथांमोनाबो बेस्थ' दायो बिथांमोननि पिकचार सावगारिफोरावबो जोङो गोदोनानै जोङो बेस्थ' थानो प्रयजन गैया गाव गावनि खामानियाव बेस्थ' था स्टुडेन्टआ फरायनायाव बेस्थ' था नङा होमबा खेथियगा खेथि मावनायाव बेस्थ' था बेनिफ्राय सोरबा गाव गावनि जि खामानि दं बे खामानियाव न'खरनि खामानिफोराव बेस्थ' था नङा होमबा रायजोफोर गावजों गाव तर्का तर्कि जालानोबो प्रयजन गैया गावजों गाव नांज्लायनोबो दरखार गैया नङा होमबा रायजोफोर समा जेब्ला फैगोन सोरो माबायदि फिथाइ मोनगोन बेखौ जोङो मोनथिगोन स' रायजोफोर दिनैनि थाखाय भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय गोलाव जाबाय थेंक इउ सो माच